खुंगिरि नोंथांमोननिसिम साबायखर बावो। थांनाय हरनि 10 रिंगायाव सनितपुर डिस्ट्रिक्ट कमिटि एक्स-एनडिपिनि इउनाइटेड फराम एक्स-एनडिपिनि लेङाइ आफादगिरि लबराम राभा, बिथांनि अनसुलि बिसि पन्जित राभा, थामहिनबा फिरफिला बिथाङा हरखाब लोमजानायनि गेजेरजों जोंनि गेजेरनिफ्राय रुंसारि जालाङो। बे रुंसारि जानायखौ जोङो सनितपुर जिल्ला एक्स-एनडिपि जानानै दुखु फोरमायो आरो बिथाङा जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनो बेनि थाखाय जों आर'ज गाबो। बिथाङा सासे म्यानमार ट्रेनारमोन। बिथांनि बेसआ 42 मोन। बिथांनि जिथु बर' जाथिनि थाखाय मावनाय बिहोमा बे सुख'हायै दाहा जानानै थागोन आरो बिथाङा जाहाथे रुंसारि जाबाबो जोंनि गेजेराव अरायसम मुंख'जाबाय थागोन आरो बिथांनि जिउमाया जाहाथे आत्माया गोजौआव आलो गोजोन थानो हायो बिनि थाखाय जों आर'ज गाबबाय। आसलथे बिथाङा मा जानायमोन? बिथाङा हरखाबै मैया बर'दिननि बा लास्ट डिसेम्बरनि जिथु खाजा जायो जोंनि मा होनो बेयो खृष्टान नियमाव, बे हिसाबाव बिथाङा अमा बेदर जादोंमोननो। जानायनि उनाव एसे उदै सादोंमोन। उदै सानायनि गेजेरजों बिथाङा हरखाबनो गोमानानै थांबाय। बिथाङा सासे हौवासा गथ' गालाङो। बे खेत्रआव जों एक्स-एनडिपि हिसाबै जोङो हानायखिनिखौ जोङो सहाय खालामगोन, नायबाय थालांगोन आरो बिथांमोनजों जों टाचआव थाबाय थागोन अरायसम। जोंनि आंगो लोगो, दावहारु लोगो सासे हरखाबै जोंखौ नागारनानै रुंसारि जालांबाय। बिथाङा म्यानमारनि केम्पआव दङमोन, म्यानमारावनो ट्रेनिं लादोंमोन। बिथाङा बर' माहारिनि हारि आरो हादोरनि उदांस्रिनि थाखाय, बर' माहारिनि दुखु दाहाखौ, बर' माहारिनि गाबनाय उखैनायखौ नुनानै गावनि जिउखौ आखायाव लानानै सुप्रिम सेक्रिफाइस खालामनो थाखाय सानसे ओंखारलांदोंमोन। बिथाङा भारत सरकारजों सावरायनायनि गेजेरजों जिथुनिखि थामथि गोरोबथा, बे गोरोबथानि सिगांसो गावनि हादोराव फैदोंमोन। नाथाय दिनै जोंनि आंगो दावहारु लोगोफोरनि दुखु खस्थ' बावसोमनाय, थै जिउ बावनायनि बिनिमयाव मोनसे गोरोबथा जाबाय। दिनै बर'नि हायाव, बर'लेण्डआव गोजोन थासारि फैफिनबाय। बे समाव आलो गोजोनै रायजो जानाङोमोन, नाथाय दुखुथिया खाफाल, जोंनि गेजेरनिफ्राय हरखाबै जों गासैखौबो सोगाबनानै जोंनि गोसो गोरबोआव दुखु होनानै बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय आनज्रायलांबाय।